बागुरुम्बा मोसानाया बर' हारिनि मोनसे सिनायथि। फैगौ 17 जानुवारियाव बागुरुम्बाखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनो थाखाय 10,000 मोसाखावरिफोरा मोसागोन। 17 जानुवारियाव 10,000 मोसाखावरिफोरनि बागुरुम्बा मोसानायखौ मुलुगावनो दिन्थिफुंनो थाखाय दासान्दि 400 मास्टार ट्रेनारनि गेजेरजों मोसानाय आरो दामगिरिफोरा गोबां जायगायाव तालिम होगासिनो दं। बर' हारिनि हारिमुखौ सिनायथि होनो थाखाय एबा बर' हारिनि मोसानाय बागुरुम्बाखौ 10,000 बर' आइजोफोरा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बाहागो लानायजों गुवाहाटीनि खुरुखथाय स्टेडियामाव 17 जानुवारियाव आसाम सरकार आरो बिटिसि खुंथायनि मददथियाव लानाय जादों। बे हाबाफारिखौनो मोजाङै जाफुंसार खालामनो थाखाय आसाम सरकार आरो बिटिसि खुंथायनि गाहाय हाग्रामा महिलारिजों हावलिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांनाय सानाव मोनसे सावरायमेल लानाय जायो। बे हाबाफारियाव सावरायखांनायनि उनावनो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायोदि 17 जानुवारियाव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाया जारिमिन जागोन। बर' हारिनि थाखाय आरो बागुरुम्बा मोसानायखौ जाफुंसार होनायाव बयखौबो मदद होनो थाखाय खावलायो। बे सावरायनाय हाबाफारियावनो आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, याम लोमस्राव दैमारि, गणेश कछारी, आखथारा बेगम आरो मावख'आरि बिथांमोना बाहागो लादोंमोन।